증명하소 따비 가손 증명하소 너만은 바약보라 하늘 달라이 고마보네 나는 고맙보라 하늘 달라이 나트자네 인조하고 나는 야근증는 거 우승전 안에 거근증는 거 바라바라바라 꼬셔고 나는 야근증 가손 증명하소 따비 가손 증명하소 가손 증명하소 따비 가손 증명하소 ਬੋਰਾ ਦੀਆਂ ਨੇ
सबजी दालि ओंखामजों सेरेब शादी है संजना संजना के साथ लगाओ शादी धर्म का शादी संजना के साथ segera kayak Defense ni mancing ada, dia sun get siang ada. Banu mana? Banu mana? Nah, ori belum apa hal mana? Ini mana?
เสร็จแล้วดิเสร็จแล้ว रामचारि बिथांनि न'खरखौ आरो सानसुरि जुदि सोराव माबाफोर जेंना गोरोन्थि जानो हागौ गोरोन्थि जादोंब्ला बेफोरखौ जाहाथे आनान गसाइ अनसाय जाहाथे निमाहा होनानै जाहाथे मोजांनि लामायाव जाहाथे दैदेनलाङो आलो गोजोनै जाहाथे जाय माइ